खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ फेशन मुलुगाव बर' फिसानि देरहासारनाय। आबादारिनि फिसा रिम्पि दैमारिया उदालगुरियाव गोग्गानाय लाबोदों। टंला जौमा फरायसालियाव डिग्रीआव फरायफुनाय रिम्पि दैमारिनि ग्रेन्ड ग्लबेल उइनार बिमुं देरहानाय। खस्थ'जों नाजानाय आरो गावनि गोथौ फोथायथि थायोब्ला जायखिजाया खामानियावनो जाफुंसार जायो, बे बिबुंथिखौ लाखिदों रिम्पि दैमारिया। बावैसो गवायाव जानाय मिस्टार एन्ड मिस्टार अफ इन्डिया फेशन श'आव ग्रेन्ड ग्लबेल उइनार बिमुंखौ आवथायनो हादों उदालगुरि जिल्लानि भकतपारा 1 नं मासगाव गामिनि रिम्पि दैमारिया। मोनसे दुखुनांथाव खौरां। 12 थाखोआव फरायगासिनो थानाय सासे बर' फरायसुलिया उन्दुनानै मबाइल नायगासिनो थानाय समावनो हरखाब जिउ गोमायो। गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं दमनपुर गामिनि गजेन बसुमतारी आरो बिमा समिला बसुमतारीनि फिसाजो थरायना प्रियंका बसुमतारीया उन्दुनानै मबाइल नायबाय थानायावनो हरखाब जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिब'आ ओंखाम ओंख्रि संबाय थानाय समाव प्रियंका बसुमतारीया मबाइल नायना दंमोन। बेबादि समावनो गावनि बिनानावखौ अनजालि अनजालि होनना गाबज्रिना बिब'आ नायहैनायाव मानसिखौ हुस गैयै जानानै थानाय नुहैयो। नखरनि सुबुंफोरा सोमावना खुगायाव बार सोना बायदि बायदि राहा लादोंमोन आरो उनाव गहपुरनि फाहामसालियाव लानानै थांदोंमोन। नाथाय लामा ससेयावनो जोबथाहांबोयो प्रियंका बसुमतारीया। चिरां जिल्लानि बिजनीआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। गिख्रंथाव अर खामनायजों मोनसे जिगाब फुजिया सेवहांगार जाजोबो। चिरां जिल्लानि बिजनी सहरनि 2 नं वार्डनि सिङाव थानाय बान्दब फरायसालिनि गेलेग्रा फोथारनि साखाथियाव थानाय मुकुल बसुमतारीनि न'नि जिगाब फुजियाव थांनाय हरनि 9 रिंगासो समाव सोमजियो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। बे अर खामनायनि जाउनाव जिगाब फुजिया खामनानै सेवहांगार जाजोबो। मख'नो गोनांदि बे अर खामनाय जाथाया माबोरै जानाय बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। अर खामनाय जाथाय थिलियाव बिजनी पुलिसआ खौरां मोननानै बिफानारि प्रसेनजित दासजों लोगोसे अर खोमोरग्रा बिफानारिफ्रा नुजाथिहैनानै अरखौ खोमोरनो हायो। उदालगुरियाव एम्फौनि गाग्लोबनायाव आबादारिफ्रा खर'आव आखाइ हमनो गोनां जादों। आबादारिफ्रा खर'नि गोलोमदैखौ हायाव गारनानै आबाद खालामनाया सनानि गाब लाबाय। नाथाय बे समावनो सिनाय मोनै जाथोसे एम्फौआ हरसेनि गेजेरावनो बिगा बिगा माइ आबादखौ धंस खालामनायखौ नुनो मोन्दों। बे थासारिनिफ्राय रैखा मोननो आरो राङारि बिथिंखौ बासायनो गामियारि रायजोआ ज'ज'यै बयबो मदद होलायनो ओंखारनानै सावरि बादालि खालामदों माइ आबादखौ हानायनि। बे थासारिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव 1 नं ततलापारा गामिनि। दिनै 1 नं ततलापारानि बाथौआरि समाजा ज'ज'यै गामिनि माइ आबादखौ हास्रांनानै बिगोमाफोरनो मदद आरो हेफाजाब खालामनो लानाय राहाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। गवालपारा जिल्लानि रंजलियाव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। मैया रंजलिनि सारापारायाव गंसे लाखिना दोननाय ट्राकआव गोख्रै खारथिजों फैनाय गंसे बाइकआ उनथिंजायनिफ्राय सौग्दावफैयो। बे जाथायाव बाइक सालायगिरिनि जायगायावनो जिउ गोमायो आरो बाइकआव गाखोनाय सासेया गोब्राब जखम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ पवन कुमार साहा आरो गोब्राब जखम जानाय सुबुंखौ सुत्रजित बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय सुत्रजित बसुमतारीखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।